खुलुमबाय गासिखौबो। जों देरहानायनि खार'नानो जाहैबाय जों माखासे कचफोरनि टेकनिक आरो जोंनि लोगोफोर। जों गैयाबाबो 30 प्लेयार दं, गासै 30 प्लेयाराव माखासे ब्रेन्सआव दङ। जेनेबा टिमावथ' मेन इलेभेनल' गेलेनो हायो, जाय मेन इलेभेनाव कचआ होदों जे गासिबो मेहनत खालामदों, गासिबो खस्थ' खालामदों। बेनि लोगोसे जोंनि रायजो राजाफ्रा बिराद जोंखौ मा होनो थुलुंगा होफैदों। दिनैनि गेलेनायखौ बिराद थुलुंगा होफैनायजों लोगोसे जोंबो जसाव गेलेबाय। जसाव गेलेनानै जोंबो 1-0आव फेजेननो हाबाय। बिथांमोनाबो टिमा गाज्रि नङा, मोजां। जोंजों अपेनिं मेट्स गेलेखादोंमोन डिमाकुसियाव 9 अक्ट'बराव। बिसोरो जों द्र जादों 1-1। जों फार्स्ट हाफआव सोजाग्रोदोंमोन बिसोरजों फ्रि किकआव। बिनि उनाव जोङो कचआ टेकनिक होनानै जोङो सेकेन्ड हाफआव बिसोरखौ सोफिननानै द्र गेलेदों। दा दिनै बिथांमोनाबो बिराद नाजादोंमोन। नाजानायनि गेजेरजों बिथांमोना एसे गोजौ लेभेलाव बिसोरना स्कर खालामनो थाखाय मानसि गैया जादों। ओमफ्राय जोंनिया माने सिगाङाव बयबो जसाव गेलेबाय। आरो जों बेखौनो बुंनो खावलायो, जोङो बिटिआर सरकार, दानि जाय सरकार सालायबाय थादों, बिथांनि दैदेननायाव, सारनि दैदेननायाव दिनै आइएसपिएल जानो थांगासिनो। बे आइएसपिएलाव जों गेलेनानै जाहाथे इयुनाव आरो जाहाथे खुंबावनानै जोंनि बड'लेण्ड हालामनि आरोबा काउन्सिलनि जेसेबां गेलेगिरिफोर दं, बेखौ मोनसे स्कप होबावो, बेखौनो आं खावलायबाय। आरो बेजों लोगोसे जों दा मोनसे क्लाबाव दंखायो। जोङो जोंनि क्लाबनिफ्राय गैयाबाबो 9-10 प्लेयार जोदों जों गासै इउनाइटेड चिरां दुवार होननाय। जों दा बेयाव गाबोननिफ्राय जइन जाफिनसिगोन इउनाइटेड चिरां दुवाराव। आरो इउनाइटेड चिरां दुवारानो आइ लिगनि थाखाय टारगेट खालामगासिनो, सेकेन्ड डिभिसन आइ लिगनि थाखाय। जों दा बेखौ लानानै प्रिपेरेसन जागोन, प्रेक्टिस खालामगोन। बेनि उनाव जोङो क्लाबनि खेला माखासे अदालगुरियाव दं, अदालगुरिनिफ्राय दतमायाव दङ। बेखौ गेलेनानै जोङो लासै लासैनो आइ लिगनि थाखाय जोङो माबा खालामलांगोन आरोखि ना, प्रेक्टिस खालामलांगोन, प्रिपेरेसन जागोन। दा जोंखौ जोंनि जेनेबा क्लाबनि इउनाइटेड चिरां दुवारनि सार, बेखौ जों जोंनि लोगो जानानै बड'लेण्ड टिम जानानै बेबा इउनाइटेड चिरां दुवार जानानै सारखौ गाहाम हामलायनाय जासियो जों। मानो होनबा जों सारनि थाखायसो स्कप मोनदों। सारनि मुङानो जाहैबाय डक्टर सांग्रां ब्रह्म। बिथांनि दैदेननायावनो जों बिदि स्कप मोनबाय आरो बिथांनि क्लाबाव थानानैनो जों बे लेभेलाव फैबाय। दा दुनियानि मानसिया जेनेबा रायजो राजा बिटिआर हालामनि जेसेबां मोनबेसे डिस्ट्रिक्ट दं जोंनि बिटिआर हालामाव, बिथांमोना फैनानै जोंखौ गोजान गोजाननिफ्राय अदालगुरि, बाक्सा, क'क्राझार, बेंगलनिफ्रायबो फैदों, चिरां, गासिबो जायगानिफ्राय फैनानै आरो तामुलपुर बेफोरनिफ्राय फैनानै जोंखौ दिनै सापर्ट खालामदों। बिराद गोजोननाय मोन्दों आरो गोसोआव ओरैबायदि खुसि मोन्दों, माने लाबाबो लाख'नो हाया, ओरैबायदि सापर्ट खालामदों। नायगिरिफ्राबो बिराद रंजाखांनाय फैदों आरोखि बेखिनिया।